Ini थांनो गाबगासिनो बिनारानिया फुजा नायनो थांनो गाबगासिनो नै फुजा नायग्राया बोरै गाबदों नुवाखै फुजा नायनो थाखाय ओरैनो फुजा नायनो थांनोमोन मारबाय साला गाबनानै गाबै गाबै थांनो ओंखारमारबाय फैसा बेसे नोंना फुजा नायनाया बा बेगाबो दोनजासो नोंना फैसायानो बखारखाबा नै Wah, beneran wala. Mabai kan nggak? Nih. Mabai kan? Iya. Begang sejeng. Nonga. Beking sejeng sontabai kan. Wah. Sonat dong kai soang. Ha. Nonga. Beking sejeng belbai kan. Begang sejeng. Maba, mana munba? Jeng dah puja salah sampai bayi lagi per, nih jeng dah, gari kebiasa parking kalam naden bayi, parking area yo, jeng dah tangnya se puja singau, nih beja bayi borborian solik patu puja main gate, seperti mana, naden lagi per, puja sofi bayi bu, khabar lagi per, ses, si jepsi gini baru kesana kita. Belum kasih aja bayi uang nane. Soalnya sebang manci fitungmu nalai selesai aja bayi manci pura. Hol singo hafiz bayi itu manci pura uang nane. Ini adalah manci pura hol singo putih aja hafiz bayi. Mau batu holo biaya mana manci pura sebang. Uang nane se holo aja hafiz bayi kasih bayi. Uang nane aku menjatuh lagi bayi. Singo se berai lagi se. Lagi di kebun naik deh, mana naik Indra? 042. Kaya nak kemana? 042 naik no? Naik? Thằng bài này chỉ đang thằng lại bài. Binaran ini laki naik ke sini, laki binaran ini ama mana? Naik bodoh, bende? Maman ke? Ini jak semenbai, 037. Brazil naik begitu menbai. Jak gang semenbai jah binaran ya. Jagang sih menbaik. Ada 037 deh. Oh itu nedara. Jelek nedara. Ini berapa basket mende basket. Jagang sih. Gift kasih malah prize kongtam menbaik. Kongtam menbaik. Oke, Badi. Last tahun cukai baik sih. Gederi last tahun ini bisa ke baik. Kalian lah, faide. Nang lah deh. Nai lah, dia pakai gua baik. Kena gong tham mình bay. Nơi mình tham mình bé là. Show mình bay cái này kìa. Hả? Ồ.
जौसेरां थांनानै मोनबाय जोंहा मिनारानियालाय मोनथामखौ जोंहा मिनारानिया मोनसे वाट्स लाबायनो खानखा बेग नायलायबाय जोंहा मिनारानिया देलायलायलायबाय एबार जोंहा मिनारानिया मा खालामगोन हेफाजाब होखाब रायलायबाय Nah, iya itu pokoknya ada nih sih. Kata-kata boleh gak tuh? Story. Jangan mencari apa itu story kan? Baik lebar jadi narania. आयदानि जा बान्था बे बान्थाखौ बावहरदों बरबरि सल्जार प्रग्रेस ससाइटिया दिनैनि जा बादायलायनाय आयदा बे बादायलायनाय आयदानि बान्थाखौ प्रग्रेस ससाइटिया Nơi thay em mua. बे बान्थाया जाहैबाय सेथि बान्थायाव दङ 2000 रां Saya pinaran ini mega ada lah nih. थामथि बान्थायाव दं 3000 रां साबायखर बावहरबाय बरबरि सल्जार प्रग्रेस ससाइटिसिम बिथांमोना जोंनो गाबोन Lebar saya pinarania. Apa namanya? Apa bisa? Bor-bor ini berdua bisa pun aneh. Pasta menjaga lalu jangan saumi, chicken saumi jaga lanjut gitu. Benar, chicken saumi lanjut. Cabai narani ini ya, porota. Sengaja ya chicken saumi. Biasa ya menu book. Jangan nama. Jagat? Hah? Jagat? Jagat? Saya? Dia agak juga. Selalu bersama nih. Akhirnya ada jus leng nama tamari bawa ibu. Porota kena zakang nih, akhirnya ada jus leng ini dah. Yang nases nih jangan landang. Tapi caranya zakang nih, akhirnya dapat. Sir, derha ke selen chow. Anggur. Wow. जों जाखांलायबाय हटेलाव चाउमिन चिकेन चाउमिन जाखांलायबाय दा जाखांनानै जोङो एसे बेरायबावनोसै बेरायनानै न'आव थांनोसै जाखांनानै दसे बेरायबावनोसै बेरायनानै न'आव थांनोसै हरबो जाबाय अखा हायां हायां जादों बारा गोबाव थानो हाया
जों दा दसे थानानै न'आव थांसै आरो खनसे लोगोफोर नायलांबाय थादो जों दसे थानानै नायलांनोसै न'आव जों जाखांलायबाय बे जाखोबा जोंना जोंना जेला फैसा होबाय एबारे जाखांनानै फैसा बासिदों जाग मोनसे मोनदो बास्केट साबायखर थाबाय बिनानाव अनजालिनिसिम जोंना फुजा नायखांबाय ओंखारनोसै लोगोफोर जों दा बरबरि फुजानिफ्राय ओंखारबाय मानो थांनोसै एबार ओंखारबाय जाबिनारानिया गारि पार्किं खालामनानै दोनदोंमोन जों दा गारिखौ लानानै थांनोसै मोजां दोनदोंमोनथाय ओइरांना गारिया हारसिं जाना दोङो नाय लोगोफोर जोंहा बिनारानिया मैया फुजानिफ्राय मा लाबोखो मोनसेल' बुस्थु मोनबाय बेनो जाहैबाय नैबे वाट्स नंगौना जा पसन्द जाखाबाय आरो बेखौनो लाबोबाय बेयो मोनसेल' दायो थांबावगोन अखा हानानै फुजाखौनो बारा बेरायनो मोनासै जोङो बेनिखायनो दायो थांबावसिगोन जों एबार बागानपारा टु बरबरिनिफ्राय न' जों थांगोन डाइरेक्ट न'निफ्राय बागानपारानि दुर्गा फुजा बागानपारानि दुर्गा फुजानिफ्राय आरो थांबावगोन दिनैबो बरबरि नंगौना बरबरिनिफ्राय डाइरेक्ट न' फैफिनगोन जों मैया जेबो लाबासै बेनिफ्राय जों आं दिन पायल लाबगोन मा होनदों मा लाबोगोन दिनै पायल जाबिनारानिया दिनै पायल लाबोगोन पायल खासेव लाबगोन खासेव हिनि खासेवा मैया मासे खासेव नुदोंमोन आरो ना खासेवखौ मा पसन्द जादोंमोन जाबिनारानिवा जाबिनारानि माइनावा खासेवखौ पसन्द जादोंमोन अखा हानानै बायनोनो मोनासै खारख्लुं खासि जानानै